हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननो इउटुबनि मोनसे आपडेटसो लानानै फैदों दे लोगोफोर। इउटुबाव मा क्राइटेरिया चेन्ज जानानै दं बेखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायनानै होनो नागिरदों आरोना लोगोफोर। जाय बिथांमोना इउटुबाव गोदानै आगान होजेनदों, अर्थात जाय बिथांमोना गोदानहाय इउटुब चेनेल खुलिदों दै, बिथांमोननि थाखाय मोनसे बेड निउस होननानै बुंनो नांगोन आरोना, गाज्रि खौरां। सिगां समाव नोंथांमोना 4000 वाट्स टाइम घन्टायावनो नोंथांमोना मनिटाइजेसन खालामनो हायोमोन 1000 साबस्क्राइबार लानानै। नाथाय दा नैबे 2026 नि आगस्ट मान्थनिफ्राय नोंथांमोना बेवहाय 4000 वाट्स टाइम आवार्सआव नोंथांमोनहा मनिटाइजेसन खालामनो हानाय नंला दे लोगोफोर। माने इउटुबनि रुला चेन्ज जाबाय आरोना लोगोफोर। बेखौनो आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों दे। नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय, अर्थात नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। गिबियावनो आं नोंथांमोननो सिगांनिखौ फोरमायग्रोनोसै। सिगाङाव नोंथांमोनहा 4000 वाट्स टाइम मोनब्लानो नोंथांमोनहा मनिटाइजेसन खालामनो हायोमोन दै। लं भिडिअ जाय बिथांमोना चेनेल खुलिनानै लादों दै लोगोफोर, जाय बिथांमोननिया लं भिडिअआ माने आपल'ड होयो आरोना, बिथांमोना 4000 वाट्स टाइम घन्टा मोनब्लानो नोंथांमोना मनिटाइजेसन खालामनो हायोमोन, बेनिफ्राय 1000 साबस्क्राइबार मोनबानोमोन। नाथाय दा बेफोर रुला चेन्ज जाबाय आरोना, इउटुबआ बेखौ माने रुलखौ सोलायनानै होबाय। दा नोंथांमोना बेनिफ्राय बेसेबां वाट्स टाइम नांगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना दा 8000 माने 8000 नोंथांमोननो फुरा वाट्स टाइम नांथारसिगोन आरोना लोगोफोर। 4000निफ्राय 4000 बारायदेरनानै 8000 वाट्स टाइम, माने नोंथांमोननिया 8000 वाट्स टाइम जाब्लासो नोंथांमोना बेवहाय मा जागोन, मनिटाइजेसन खालामनो हासिगोन दे। रुलखौ सोलायनानै होबाय। बेनिफ्राय साबस्क्राइबारा 1000आनो थागोन दे लोगोफोर। माने साबस्क्राइबारा 1000आनो थागोन, बेनिफ्राय वाट्स टाइमाल' माने सोलायदों आरोना। 4000 घन्टानि गेजेराव दा 8000 घन्टा नोंथांमोना कमप्लिट खालामनांसिगोन आरो, अब्लासो मनिटाइजेसन खालामनो हागोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय जाय बिथांमोना सर्ट्स भिडिअ आगारो आरोना, लं भिडिअ आगारल'सैनो किसुमान सर्ट्स चेनेल खुलियोना, बे सर्ट्स भिडिअफोर जायफोर आगारो बिथांमोननियाबो बेवहाय मा सिगाङाव बेसेबां मोनो, 10 मिलियन मोनब्लानो नोंथांमोनहा मनिटाइजेसन खालामनो हायोमोन। नाथाय दा 20 मिलियन नांसिगोन नोंथांमोना। बेवहाय 10 मिलियन प्लास जादेरबाय। बेनिफ्राय 90 डेसआवनो नोंथांमोना बेखौ कमप्लिट खालामनांगोन दे लोगोफोर। बेनिफ्राय जाय बिथांमोना लं भिडिअ आपल'ड खालामो बिथांमोननिखौ आं खोन्थानो बावदों, बिथांमोना 365 डेसआवनो बेवहाय माने जि डेस, बे डेसआ बारायाखै, 365 डेसआवनो नोंथांमोना माने बे 8000 वाट्स टाइमखौ माने नोंथांमोना कमप्लिट खालामथारनांगोन, अब्लासो नोंथांमोना मनिटाइजेसन खालामनो हागोन। आरो जाय बिथांमोननिया सर्ट्स भिडिअ आपल'ड खालामो बिथांमोननिया सिगाङाव 90 डेसआव 10 मिलियनल' नोंथांमोना बेवहाय भिउ लाबोनो गोनां जायोमोन। नाथाय दानिया 20 मिलियन भिउस माने नांथारसिगोन आरोना। 20 मिलियन भिउस मोनब्लासो नोंथांमोना 90 डेसनि गेजेराव, अब्लासो नोंथांमोना सर्ट्स भिडिअनि चेनेल खुलिग्राफ्रा मनिटाइजेसन खालामनो हासिगोन आरोना लोगोफोर। दा माने सोलायजोब्बाय आरोना, इउटुबनि जिफोर रुल माखाया गासिबो चेन्ज जाबाय। दा नोंथांमोना बिथांमोननि जि होनाय रुल्स, बे रुल्सफोरखौ मानिनानैसो नोंथांमोना बे इउटुब चेनेलखौ मनिटाइजेसन खालामनो हासिगोन दे लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना मनिटाइजेसन खालामनो हानाय नंला। जायफोर बिथांमोना गोदानै इउटुब चेनेल खुलिदों दै, बिथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना नायदोंब्ला एसेब्लाबो मिथिनो मोनगोन। आं नोंथांमोननो फोरमायखाबाय, नोंथांमोना जुदि गोदान इउटुब चेनेल खुलिदोंब्ला नोंथांमोना बेखिनि क्राइटेरियाखौ कमप्लिट खालामब्लासो नोंथांमोना नोंथांमोननि जि गोदान जि इउटुब चेनेल, बे इउटुब चेनेलखौ नोंथांमोना मनिटाइजेसन खालामनो हासिगोन लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना मनिटाइजेसन खालामनो हानाय नंला दे लोगोफोर। बेखौ माने इउटुबआ मोनसे रुल दानानै होबाय आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना मिथिनो हाबाय जानो हागौ बेसेबां घन्टा नोंथांमोननिया बारायबावखो, आरो बेसेबां भिउ नोंथांमोना सर्ट्स भिडिअ आगारफ्रा बेसेबां बारायबावखो, बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला एसेबाबो बुजिनो हागोन। आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायखाबाय। जाय बिथांमोना गोदान क्रिएटर बा जाय बिथांमोनहा गोदान इउटुब चेनेल खुलिदों, नोंथांमोना बेखिनि नेमफोरखौ मानिनानै सोलिबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना मनिटाइजेसन खालामनानै लानो हागोन दे लोगोफोर। आं दिनै नोंथांमोननो बेखिनिखौ फोरमायहरबाय। दा दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै। थेंक इउ।